खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 एप्रिल 2020 शनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। न'खराव मोजां अनलायनाय थागोन। मोजां आरो गोथों साननो रोंगोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनखौ हेफाजाब होनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव आयआ बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। मोजां आरो गोथों साननो रोंगोन। मोजां थांखि लानो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। आयआ बांगोन। रांखावरियाव आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। देहाया मोजां थानाय नङा। लोरबां मोनगोन। गोदान जेबो गोख्रों थांखि लाथ'यैआनो गाहाम। माबा मोनसे गोमाजानो हागौ। सोरजोंबा रायखोमाजागोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया थागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। साननाया जाफुंगोन। गोदान माबा मोनसे मावनो गोसो जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। फालांगियाव मोजां आरो गाज्रिनि गेजेराव थागोन। मुलाम्फायाबो गैया आरो खहाबो जानाय नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन आरो देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिया नाख्रेबनो नाजागोन। गोसो गैयाब्लाबो सोरनोबा रां हरनांनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय गुबुननो रां दाबिलायहर। जेरावबो इनभेस्टमेन्ट खालामैयानो गाहाम। फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बांद्राय रंजा खुसियावल' थायोब्ला खहा जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर मोजां गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। थुनलाइजों सोमोन्दो थानायफोरा फरायनाय एबा लिरनायाव गोसो दुंगोन। न'खराव बयजोंबो मोजाङै थानो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदान आरो गोथों साननो रोंगोन। धनु राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। देहाया लोरबां जागोन।
गोबां खामानियाव मुखुब थानांनानै देहाखौ मेंनाय मोनगोन। बिमा एबा बिफानि देहाया सोरबा सासेनिया मोजां थानाय नङा। मोनायाव उन्दुनो ओंखारनाय नङा। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। कुम्भ राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेराव थागोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। फालांगियाव गेजेराव थागोन। खरसाबो जानाय नङा आरो मुलाम्फाबो बांनाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। मीन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, अब्लाबो गोसोआ गुलाय गुजाय जागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो दिनै जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।